आज जानायफोरबायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंसिं जोंनि एमसिएलए इएमफ्रा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदआ बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन डिसिया जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय दा बेफोर गोबां खोथा दा बेखायनो प्रमदआ बिजेपिखौ गिदों नाथाय रायजोफोर बिजेपिखौ दागि बिपिएफआबो बिजेपिखौ गिदों एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो जाहैबाय कर्नाटकआव कंग्रेसआ देरहाबाय बेबो कर्नाटकनि विधानसभानि जारिमिनाव बेनो सबसे देरसिन केन्डिडेट लानानै देरहानाय बे दिनै मोनसे ऐतिहासिक रेकर्ड जादों दा बे जिनिसखौहाय कंग्रेसआ मावदों राहुल गान्धी बिथांनि नेतृत्वआव माल्लिकार्जुन खारगेनि नेतृत्वआव कंग्रेसनि नेतृत्वआवहाय दिनै बे बिराद गिदिर मोनसे भिक्टरि आङो बेनिखायनो बे रंजानायखौ खोब गोसोआव गोजोननाय मोन्दों बे रंजानायखौ जों खालामनाया जोङो कर्नाटकनिफ्राय बेसेबा गोजान नाथाय मोनसे गिनाय जोंनि लाइमोनफोरनाव दंमोन मोनसे गिनाय जोंनि रायजो राजाफोरनाव दंमोन जे बिजेपिया थाखाजों फैसाजों बोलोजों बाहायनानै मोनफ्रोमबो इलेक्सनाव मोनसे देरहानायखौ लाबोयो आरो गोबाङा बुंदों दिनै बिजेपिया थामहिनबा नरेन्द्र मदिया उइनिं मेसिन देरहाग्रा मेसिन फैसाजोंनो गासिबो जाजोबो बोलोजोंनो गासिबो जाजोबो सोरबाया एसे गेदेर गेदेर गारां फेदेरनानै बुङोबा बेखौ इडिखौ लागायना होगोन सिबिआइखौ लागायना होगोन बायदिखौ लागायना होनानै बिसोरखौ थन्थ्र' होयो आरो बुङो बिजेपियाव हाबनो ना जेलाव थांनो दिनै बेनि गेजेरावनो आरो जोङो नुदों दि कर्नाटकनि बे इलेक्सनावहाय नरेन्द्र मदिया बेसेबांबा गिदिर गासै 6था रड श' लादों बे 6था रड श'आव मोनसे रड श'नो 24-25 किल'मिटार अब्ला बाय कौटि फैसा गारनानै मोनसे दोहौ क्रिएट खालामदोंमोन जे एबारावबो कर्नाटकआव बिजेपियानो देरहागोन होननानै दा बेवहाय बे सोमोनांथाव आरो गोमोनांथावै बाथ्राया बेनो जे जोंनि दिनै बर' बिदा फंबायफ्रा बेखौनो साननांगौ बिटिसिनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेखौनो साननांगौ आसामनि रायजो राजाया बेखौनो साननांगौ जे गासैबो जिनिसा थाखा फैसाजों जाजोबा बे गणतन्त्रसो बेयो लकतन्त्रसो बेयो डेम'क्रेसिसो डेम'क्रेसिया बाय दा पिपोल फर दा पिपोल आरो अफ दा पिपोल रायजो राजायानो डिसाइड खालामनो हायो जे जोंनि राजाया सोर जागोन थेवब्लाबो एखमबा जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिनानावफ्रा फंबायफ्रा गोसो बायो गियो आयौ बेबायदिजोंनो थांबाय थासिगोन नामा मालाबाबो बिजेपिखौ रावबो फेजेननो हामानाय नंला दिनै नुबाय कर्नाटकआवहाय कंग्रेसआ प्रुभ खालामबाय जे थाखा फैसाजों जाजोबा जोङो गोसो जायोब्ला खौसे जायोबा जोङो बिजेपिखौ फेजेननो हागोन जोङो बेनिखायनो दिनै आसामावबो जोङो चिराङाव बे चिरां जिल्लानि कंग्रेसनि दैदेनगिरि आफादगिरि सन्जिब वारिनि नेतृत्वआव जोङो बे रंजानाय फोरबोखौ खालामदों आरो गुबुन राजनितिक दैदेनगिरि बिथांमोना कंग्रेस दलखौ दुरबल जाबाय बायदि बुंसोलायदों गोबां बुंदों आंखौबो बुंदों जेब्लानाखि आङो कंग्रेसआव हाबदोंमोन अब्ला बुंदों गर्जनै डुबा नावत कियो गिसे गर्जना बे बायनाय नावाव कियो गिसे तिथिया मुखैसे गर्जन एजन जुजारु मानो गर्जन जुजारु गर्जना दावहारुसो रेडिमेड सोरनिबा बानायखानाय न'आव आं थाया सोरनिबा बानायखानाय नावाव आं आराम गाखो आङो रिपेयार खालामनानै बानायनानै दिनै गाखोदों आरो जोङो सालायजेनबायबो आरो कंग्रेसनि दोहौआ फैबाय दिनै कर्नाटकआवबो बेनो दा बेखायनो आं रायजो राजा आंनि बिदा फंबायफोरखौ बेखौसो मेसेजखौ होदों जे नोंथांमोना दागि नोंथांनि दिनैनि मावनाया दिनै मोनाबो जानो हागौ गाबोन मोनथारगोन नोंथांनि फरायनायनि रिजाल्टखौ दिनै मोनाबो जानो हागौ नाथाय गाबोन मोनथारगोन ओंखायनो फरायनायाव निराशा दाजा मोजां मावनायाव निराशा दाजा स्कुलाव थां कलेजाव थां साख्रिखौ मोनगोन गाबोन दिनै बिजेपिया साख्रि होनदोंमोन 2014आव गावसिनि मेनिफेस्ट'आवबो लिरदोंमोन आरो बुंदोंमोन जे जों गभर्नमेन्टआव फैयोब्ला बोसोरसेयाव जोङो 2 कौटि साख्रि होगोन होनोमोन नाथाय साख्रिखौ होआखै जोंनि लाइमोनफ्रा गेदेर फरायबाय डाक्टार इन्जिनियार फरायबाय नाथाय साख्रियानो गैया दा बेफोर गासैखौबो सिन्था खालामनानै कर्नाटकआव मोनसे इयुथनि बोलोआ इयुथनि जसा जे फोरमान होबाय जे बिजेपि जोंनो नोंखौ नाङा बिजेपिया मा होनदोंमोन धोरोमनि इसु लाबोनानै धोरोमनि खोथा बुंनानै रायजो राजाखौ थगायनो हागोन सानदोंमोन नाथाय बै साउथ इण्डियानि मानसिफ्रा नर्थ इण्डियानि बायदि मानसि नङा बिथांमोना धोरोमजों इमोसन जाया खारन जोंनि हादोराव दिनै भारतबर्षआव माबा मोनसे नांगौ होनोबा जोंनो मावनानै जानो थाखाय सुबिदा गोजोन थासारि नांगौ बिदा फंबाय अनलायनायखौ नांगौ धोरोम मानिलायनायखौ नांगौ जोंनि स्कुल कलेजाव फरायनायखौ नांगौ साख्रि बाख्रिखौ नांगौ दा बेनिख्रुइ देरसिन मुद्दा जानो हाया
दा बेखायनो बिजेपिया जेसेबांखि थगायाखै जोंनि कर्नाटकआव गोबां इस्यु लाबोदों माबा बज्रां बुलि लायनो माबा बज्रांगि लायनो गोबां इस्युखौ लाबोनानै रायजो राजाखौ इमोसन खालामदोंब्लाबो नाथाय कर्नाटकनि रायजो राजाफ्रा गोसोआव लाखाबाय जे बिजेपि का साथ काम नहीं है बिजेपिजों जाया बेखायनो कंग्रेसनि भट होनानै दिनै गिलौ बालौ जारिमिनारि मोनसे देरहानायखौ लाबोदों आरो दा बेखायनो आंनि बिदा फंबाय बिटिआर बासिखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दागि दिनै प्रमद बिथाङा गिदों इ बिजेपिखौ गिदों एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा एनडिपिखौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंजों जोंनि एमसिएलए इएमफ्रा डिसिनि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदआ बुंदोंमोन जोङो डिसिखौ सालायगोन डिसिया जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो डिसिनि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय दा बेफोर गोबां खोथा दा बेखायनो प्रमदआ बिजेपिखौ गिदों नाथाय रायजोफोर बिजेपिखौ दागि बिपिएफआबो बिजेपिखौ गिदों एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो दा बे नङा रायजो राजाया जुदि सिन्था खालामबायबा रायजो राजाया जुदि सानबायब्ला एबार जोङो बिजेपिनो भट होला एबाराव थगायब्लाबो बोलो थाखा फैसाजों बायब्लाबो बिटिआर बासियाबो नुबाय बे कर्नाटकनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो फैसिगोन जोंनि आसामावबो फैसिगोन एबार लकसभा जे जानो गोनां 26आव बावहाय बयबो रायजो राजाफ्रा जोंनोनो कंग्रेसनो भट होगोन मोनसे सारप्राइज बाथ्राया बेनो जेब्लानाखि कंग्रेसनि देरहानायखौ बयबो मोनबाय पेपारे कागजे सबै जितियानाखि पाइसे मोबाइलत আমার কংগ্রেসের মানুষ মোক ইমান কংগ্রেচুলেশন মানে কনভে করা নাই ইউপিপিএলৰ মানুহে বেছি মোক কনভে কৰিছে বিপিএফৰ মই ভাই ভণ্টি সকলে কনভে কৰিছে ভিতৰে কংগ্ৰেছক সাপোর্ট দি আছে বিপিএফৰ মানুহবিলাক ভিতৰে ইউপিপিএলৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছক সাপোর্ট কৰিছে এই গতিকে এটা ভিতৰে কারেন্ট ভিতৰে ঢৌ আছে যে এইবাৰ 24ত অসমত আৰু আমাৰ কক্ৰাঝাৰ লোকসভাৰ কংগ্ৰেছে খাটাং জিকিব फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि साखाफाराया माबायदि जोंनि साखाफाराया जों मावबाय थादों हाग्रामा बिथां बायदि गिलु बालु जोंहा रड श' लानो थाखा फैसा गैया नरेन्द्र मोदी बायदि रड श' लानो जोंहा थाखा फैसा गैया प्रमद बिथांनि बायदि रड श' लानो थाखा फैसा गैया 25 जन जायोबा 40 जन बुङो 40 जन जायोबा 100 जन बुङो खिन्थु गर्जना सिं 50 जन 100 जन 200 जन सोगासिनो दङ दा जोंनि गासैबो सिक्रेट एजेन्डाफोरखौ खोन्थानांगौनि जेबो खारा गैया खिन्थु कंग्रेसआ एखे थोजासे जेरैबायदि नांगौ एरै वी आर रेडि फर दा 24th थैंक इउ